खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां भिडिअ लाना फैगोन माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय आरो जोंहा आवदां इउनिट एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे कम्पिउटार साइन्स डिपार्टमेन्टनि सार राजु नार्जारिया गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय नोंथांमोनहा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो नोंथांमोनहा नायनानै बुजिनो मोनगोन सारा जोंनि आवदां इउनिट एबसुनि बानजायनायजों 2024 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक पास जानाय बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव सारा गाहाय आलासि हिसाबै गोबां जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ गोबां सोलोंथायाव जों माबायदि जानांगौ गावखौ साक्सेस खालामनायाव जों माबायदि फरायनांगौ बेनि सोमोन्दै बुंलांबाय आरो आं बेयावनो फंनैसो सोंनो सानदों सारनाव जोङो जोंनि बर' लाइमोनफोर एबा फरायसुलिफ्रा गावखौ साक्सेस खालामनोब्ला जों माबायदि फरायनांगौ गिबियावनो आङो नैबे आवदांनि एबसुनि कमिटि बिसोरखौ साबायखर बावो आंखौहाय बे प्रग्रामाव बिबुंथिगिरि हिसाबै गाबज्रिनो लिंहरनायनि थाखाय दानो नोंथां सोंनाय बायदिबा साक्सेस खालामनो थाखाय फार्स्ट अफ अल गथ'फ्रा गावबा गाव मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स थानांगोन आरोखि बे एम्स एन्ड अबजेक्टिभ्सखौहाय सानफ्रोमबो आं दहाय बुंनाय बायदि गोसोखांबाय थानांगोन नाजाबाय थानांगोन राइट टाइमावहाय नोङो राइट अपरचुनिटिखौ लानो रोंनांगोन अब्ला साक्सेस जागोन आरो प्लास बेजों लोगोसे बिमा बिफायाबो सापर्ट होनांगोन बेजों लोगोसे आरो जोंनिनो बिदा फंबायफोर दंबावखायो नै एबसुनिनो आरो गुबुन गुबुन समाजनि सिबियारिफोर दं बिसोरो जुदि गथ'फोरखौ कनस्टेन्टलि इन्सपिरेसन एनकारेजमेन्ट होबाय थायोबा सानसे समावहाय बिसोर गथ'फ्रा साक्सेस जागोन कि जागोन बेखौ आं बुङो सारा दि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे कम्पिउटार साइन्स सासे एसिस्टेन्ट प्रफेसार दा सारनि डिपार्टमेन्टआव जेनेबा फरायनोब्ला जोंनि स्टुडेन्टफ्रा माबायदि फरायनायब्ला बेयाव एडमिसन मोनहैगोन जोंनि डिपार्टमेन्टआव फरायनोब्ला जोंना माखासे क्राइटेरिया दङ जेनेबा दा NEP होनाय मोनसे पलिसि जाबायना नेसनेल इडुकेसन पलिसि बे बेसिसै जोङो दा BCA बो लायो बे नङाबा जोङो MCA लायो BCA फरायनो थाखाय जोङो 11-12आवहाय साइन्स फरायनाय जानांगोन नङाबा कम्पिउटार साइन्सनि साबजेक्टखौ लानांगोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव एनि ग्रेजुवेसन गथ'फ्राबो जों MCA आव जइन जानो हायो नाथाय एनि ग्रेजुवेसन होनना बुङोबा जोङो मेथामेटिक्स लानाय जानांगोन ग्रेजुवेसनावहाय ओमफ्राय बिसोरो मेथामेटिक्स लायोबा डाइरेक्ट MCA आवहाय एडमिसन मोनगोन आरो कम्पिउटार साइन्स फरायनाय ग्रेजुवेसन गथ'फोरबा बिसोरो MCA आवहाय एडमिसनखौ मोनगोन आरोखि सारनिसिम बेफोरबायदि खिन्थानानै होनायनि थाखाय साबायखर थाबाय खुलुमबाय सार इउनिट एबसुनि सिङाव थानाय 2024 मायथाइनि HSLC आरो एबा मेट्रिक पास जाग्राफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों बे बरायनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों नोंथाङा बुंना होदो दे दिनै आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2024 मायथाइयाव खुंजानाय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजाद SSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि गेजेराव जोङो दिनैहाय आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टप 5 मासियाव आवग्रिनो हानाय बिजाथिफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि बेवहाय जोङो बानजायदों जोंहा आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा 17टा गामि जोंहा दङ दा बेनि गेजेराव जोंनि आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोंना टटेल 42सा फरायसाफ्रा जालांनाय मेट्रिक SSLC आनजादखौ लिरदोंमोन दा बेनि गेजेराव जोंहा गासै 7 जना जोंहा फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो जोंहा सेकेन्ड डिभिजन हिसाबै जोंहा 8 जना सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो थार्ड डिभिजन हिसाबै जोंहा 14 जन फरायसाफोरा जोंहा पास जानो हादों जोंहा टटेल 39 सा फरायसाफ्रा जोंहा मेट्रिक आनजादखौ देग्लाय जोंनि ओनसोलनिफ्राय उथ्रिनो हादों जोङो खोब गोजोननाय मोनदों बिनि थाखायनो जोङो आरो जोङो बे बिथांमोनहा मेट्रिक पास जाबाय टप 5 मासियाव आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ जोङो आरो साबसिननिफ्राय साबसिन बिथांमोना जाहाथे फरायबावनो हायो सोलोंथाइखौ लानो हायो बिनि थाखाय जोङो
बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंहा 39 फरायसाफ्रा पास जादों। दा बेनि गेजेराव जोङो जायफोर बिथांमोना बांसिन मासि लानानै टप 5आव साबा बिथांमोनहा बांसिन नम्बर मोननो हादों। बिथांमोनखौ जोङो दिनैहाय बेवहाय माखासे आलासि बिथांमोनखौ लेंहरनानै लाबोनानै जोङो बिथांमोननो केरियार काउन्सेलिं होनायजों लोगोसे बिथांमोना माबायदि फरायोबा जिउआव साक्सेस जानो हायो बेखौ जोङो बिथांमोननो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दिनैनि बे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों जोंनिनो नसुंसेयाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि बिबुंगिरि सार राजु नार्जारी, बिथाङा कम्पिउटार साइन्स डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसार, बिथाङा जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों गाहाय आलासि हिसाबै। दा जोंहा माननि आलासि हिसाबै जोंनिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खाम्फा बसुमतारी, बिथांखौ जोङो लिंहरनानै जोंनि गार्जेन दिथागिरि बिथांमोन आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनजों जोङो बेवहाय माखासे सावरायलायनाय जादों आरो। दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे जोंजोंनो जोंनि हांख्रायनाय आरो खावलायनाय बायदियै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै फरायसाफोर आरो दिथागिरिफोरजों मोजाङै बिथांमोनखौ बोसोन आरो बिबुंथि होनाय जोंनिनो क'क्राझार जिल्ला